औ जोङो BPF सेन्ट्रेल कमिटिया जोंनि मानगोनां आफादगिरि हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव गुबुन गुबुन जायगायाव जोंनि वमेन BPFनि प्रग्राम सोलिबाय दङ। दा बे लेखायै दिनैहाय मुसलपुर जिल्ला BPFनि बानजायनायाव नैबे जपादं मिलन सकआव मुसलपुर जिल्ला कमिटि BPFनि जोंनि वमेन विंसनि मबिलाइज ग्रुपआ बेवहाय मोनसे प्रग्राम लादों आरो जों आसा खालामनाय बायदिहाय दिनैहाय बे मिटिङाव जोंनि जाखिनि मोनब्रै ब्लक दङ मुसलपुर जिल्ला BPFनि बे मोनब्रैबो ब्लकनि वमेन विंसनि बिबानगिरिजों लोगोसे मावथि बिथांमोना बेवहाय लैहोर लैहोर नुजाफैदों आरो खुब गोजोनथाव बाथ्रा दिनैनि बे मिटिङाव गोदानै BJP आरो UPPLनि माखासे आइजोफ्रा दिनै बे मिटिङाव जोंनि BPF दोलोआव जगदान खालामदों। बिनि थाखाय जोङो गावखौनो गोग्गानाय मोनदों आरो गोजोननाय मोनदों। दा बिसेसकरि जोङो जोंनि आइजोफोरनि गेजेराव मोनसे सांग्रांथि लाबोनायनि थांखि लानानै बे आफादखौ खुंनाय जादों, बे मिटिंखौ खुंनाय जादों जेन जोंनि साफ्रोमबो आइजोआ दानि परिबेसखौ हमदांनो हायो, लोगोसेनो जोंनि BPF दोलोनि जा थांखि बेखौ लानानै रायजो राजानि गेजेराव फोसावदिंनो हायो आरो लोगोसेनो सोलिबाय थानाय जा सरकारनि निति आदर्श बिनि जा नुथाय बेफोरखौ जों रायजो राजानि सिगाङाव बुंफोरथिनो हायो, बेफोरखौ नोजोर होनानै बे मिटिंखौ लानाय जादों। निस्सय फैगौ जिहेतुके लकसभानि बिसायख'थि फैबाय दङ, बे बिसायख'थियाव जों मोगा मोगि खालामगोन बा बेवहाय बाहागो लागोन होननानै इतिमध्य जोंनि सेन्ट्रेल कमिटि BPF लोगोसेनो जोंनि आफादगिरि बिथाङा बुंखाबाय। जोङो क'क्राझार आरो अदालगुरि आरो मंगलदै बे मोननै बियाबाव जोङो केन्डिडेट होगोन बा बिसायख'थियाव बाहागो लागोन आरो बे बिसायख'थिनि थाखायनो बिसायख'थिखौ नोजोर होनानैनो बे मिटिंफोरखौ लानाय जादों, बे रोखा। बेथ' खौरां बिजोङाव ओरैनो ओंखारनाय होनना जों सानना लादों, जों बिदि जेबो रोखा फोरमान जों मोनाखै, गथिखे बिनि सायाव आं माबा मोनसे बुंनांगौ होननानै आं जेबो साना। बिसेसकरि BTC-आव दानि जा परिबेस, दानि जा नुथाय बेखौ नायनानै बे मोननै समस्तियाव बिसेसकरि क'क्राझार आरो अदालगुरि दरं अदालगुरि जा समस्ति बेवहाय BPFनि हेंथायै सोरबा गसंथानो हागोन बेखौ जों सानाखै, जोङो नुहुराखै, गैया। जोङो थोंजोङै बे मोननै बियाबाव जोङो एबार MP जिथु बिसायख'थि जागोन बेवहाय जोङो बाहागो लानायजों लोगोसे जों गाजा गोमजायै ओंखारलांनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दं। सेरफांगुरि बाजार श'रुमा क्रिसमासनि दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट, सराइबिल फेस्टिभ आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबुरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एस्युड गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158722656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।